मैं धमाका के ब्लॉग्स यूट्यूब से मैं आप लोग को स्वागत करता हूँ। तो गाइस दिन पूरा इंटरेस्टिंग फनी आरोना गेमस्री दैमारनि सायाव आबो गेमस्री दैमारनि सायाव भिडियोखौ जोबजासे होमबासो भिडियोखौ बुजि मोनगोन आरोना माबायदि मा भिडियो मा बुंदो जास्ट फनी हिसाबै आरोना गोबां पुरना भिडियो ओमफ्राय जास्ट फनी हिसाबै बानायनाय जादोंना भिडियोखौ जोबजासे नाय होमबासो बुजि मोनगोन आरो साबस्क्राइब खालामाखै दासिमबो साबस्क्राइब खालामना लादो फंबाय हिसाबै जाना होमबा भिडियोखौ स्टार्ट खालामसै। आरे बेबायदिबा नोंजों आंनोबोथ' भिडियो दंमोन बे भिडियोखौनो होमोन ना नों मानो स्टिकार होनानै आंनि फट' गाज्रि फट'खौल' मानो होनांगौ राजा जी नोंबोथ' नोंनि लंटं फट'खौ होनो हायो आरो आंनावबोथ' दङमोन नोंनि मास्टार बेट खालामनाय भिडियो आंल' नङा नों साथाम हिनजावसाखौ बरबाद खालामबाय दिनैसिम। भिडियो को नायनायनि आगोलाव मोनसे खोथा बुंनो सानदों आंनि मोनसे रिमेक्स डिके रकस्टार होननाय मोनसे गोदान चेनेलजों 2 माहल' जादों आरोना 700 बेसेबा साबस्क्राइबार दं आरो लोगोसेनो वाच टाइमा 1500 वाच टाइम जाबाय आरोना 1600 ना मा बेसेबा जाबाय। आं बेखौ सेल खालामगोन आरोना सोरनोबा जुदि नांगौबा कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामना खिन्थाहर होमबा आं नोंसोरनो दामखौ खिन्थागोन बेसे नांगौ बा बारा दामनो लानो हागोन बे भिडियोखौ। लोगोफोर फानि हिसाबै बानायनाय जादोंना रावबो राव गोसोआव लानानै दुखु दासान आरो रावबो राव हामा कमेन्ट दा खालाम जास्ट फानि हिसाबै बानायनाय जादोंना गुसुं हिसाबाव आरोना। लोगोफोर आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै बर'जों बर' सापर्ट खालामदो साबस्क्राइब खालामदो शेयार खालामदो धामाका शेयार खालामदो होमबा माथो होनबा बाय बाय।